Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव दिनैनि बे अखा हानायजों गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दायो नै अखायानो अखा गासिमोन, दैज्लां बायदिसो मोनबाय आं दिनैनि अखा हानायखौहाय। फाग्ला बायदि अखा अखा हादों, आंहासो टेनसन। नोंस्रा गुदुं गुदुं खाखोन्नानै उन्दुबाय थागासिमोन गोसो बायदि आरामनो। दायो आं मानि थाखाय ओंखारबोदों बे अखा हानायनि जाहोनाव, बेखौनो आं खोन्थानो सानदों नोंसिनो गाइसमोन। आं मानो दैज्लां बायदि मोनबाय आरोखि दिनैनि अखा हानायखौहाय। एम्बुफोर ओंखारलाबायदों खोमा बै जायगायाव, एम्बुफोर ओंखारलाबायदों खोमा बे जायगायावहाय होननानै आं फैलानाय जाबाय गाइसमोन। आरो नै जायगाफ्रा ओरै नै सानाबो दाबो ओंखाराखै, खोबथे जानानै दङ। लागाव अखायाबो ओरै ज्राम ज्राम लागावगासिनो दङ नै। बरिया दिनै नोंथांमोननि थाखाय गुदुं खाख्लोमनानै उन्दुबाय थानो दैज्लां बायदि मोनबाय आङो दिनैनि दिनखौहाय, बोथोरखौ। ओरैबायदि दिनै मोनायावबो आयौ जा हादों हादों, दै थालाजोबखाबाय लामाफोराथ'। आरो आं नै ओरै दुब्लि बारियावसो थाबायलाबायदों गाइसमोन, एम्बु दंलायो खोमा साननानै। थिगबो गैयाना, दैज्लां बायदि अखा हानायाव ओंखारलाबायनोबो हागौ। फाग्लासो नै अरनबारियावसो दङ आं दा। लागाव फाग्ला बायदि अखालै गाइसमोन। आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ साबस्क्राइब आरो लोगोसे शेयार खालामनो दाबाव गाइसमोन। दिनैनि साथा बोराय लानानै आंनि बेरायनायनि जाहोना बेनो, फुंबिलि समाव नोंसोरजों ब्लग खालामनाया बेनो। नायना लादो आंनि सेहेराखौबो माबायदि फाग्ला बायदिखा। दिनै गाइसमोन अखाया माबायदि गोलैदों, बरिया भिउ गाइसमोन, बरिया ग्रिन ग्रिन भिउस, वाव गोरान गोरान भिउस, वाव वाव बिउटिफुल। फुरा अखालै नोंसिनि दिनलै आसोलफोर, दिनैनि दिना फुरा 12टा 1टायाव नङाबा दा सिखारखा दिनै। फुरा सानसे अखा हाखागोन दिनै, गुदुं खाख्लोमदो लागाव फुरा इन्जय फाटाफाटि लागाव। बेनोसै गाइसमोन, आंनि भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय, बाय बाय। फाग्ला बोथोर, अखाल' खालि अखा हानाय लागाव।